हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। गुवाहाटी हाइकर्टआव साख्रि ओंखारना फैदों ग्रेड 3 जागोन। दा बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो पस्टनि नामा जाबाय LDA आरो कपिस्ट। दा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव जायफोरा एलिजिबल जायो नोंथांमोना गोरोबोब्ला अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 31 अक्ट'बर एप्लाइआ अनलाइन जागोन। दा बिदिब्ला लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे नोंथाङा भिडिअ नायगासिनो दङबा लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बिनिफ्राय जों गासिबो डिटेल्सखौ नायनोसै मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बैसोआ बेसेबां नांगौ लोगोसे फरायनाया बेसेबां थानांगौ बेयाव एप्लाइ खालामबा थ' नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायदो। दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना बेयाव फैनानै गासिबो डिटेल्सखौ नायनो हायो। दा बिदिब्ला लोगोफोर बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां बैसो नांगौ नोंथांमोना नायदो बेयाव भिउआव थुनानै दा जों नायनोसै बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो बैसो थ' नोंथांमोना नायलांबाय था। दा बिदिब्ला जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर। दा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनाय लोगो लोगो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन नालाय थ' जों बेयाव भिउ खालामबाय। दा नायदो एप्लाइआ अक्ट'बर 1 निफ्राय जागायगोन आरो लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम थागोन आरो पेमेन्ट दाननायनि लास्ट डेटआ 3 नभेम्बरसिम थागोन लोगोफोर नोंथांमोना अनलाइन दाननांगोन। दा बेनिफ्राय जों नायनोसै दानिया भेकेन्सिसा बेसेबां दङ गासै नोंथांमोना थुनखाबाय टटेलखौ बेनिफ्राय बिनि गेजेराव डिस्ट्रिक्ट वाइसबो दङ थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया गासिबो केन्डिडेट बेयाव एप्लाइ खालामनो हायो। दा स्केल फेया जाबाय 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 लोगोसे ग्रेड फे थाबावो 6,200 पार मान्थ मोननाय जायो नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनगोन। दा बे पस्टआ ग्रेड 3 जागोन बेनिफ्राय भेकेन्सिसखौ नाय दा बेयाव डिस्ट्रिक्ट दङ लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनो बाक्सा बरपेटा बङाइगाव थ' नोंथांमोना बेयाव नायना लादो जेरै बरपेटा दङ 11 बेनि गेजेराव आनरिजार्भ थायो 7 बेनिफ्राय ST फि 2 दङ थ' बेखौ नोंथांमोना नायदो गाव गावनि डिस्ट्रिक्टआव नाथाय बयबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जिंगासिनायाव गैया। दा बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों माखासे ST फियाव खम नुनो मोनदों एबा 0 अब्लाबो गासै भेकेन्सिसा दङ 21 बेनि गेजेराव नोंथांमोना नायै एप्लाइ खालामदो आनरिजार्भआवबो हायो। थ' बेनिफ्राय जों थांसै दानिया माखासे डिटेल्सखौ लोगोफोर बेसेबां फरायनांगौ आरो बैसोआ बेसेबां जानांगौ जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसनाव गासिबो दंखाजोबो बेनिखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन डिसक्रिपसनाव दङ। थ' बेनिफ्राय गासै भेकेन्सिसा 237 बेनि गेजेराव दङ आरो STफ्रा 21 दं STफियाव थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा हौवाफोर हिन्जावफोर गासिबो एप्लाइखौ खालामनो हायो लोगोफोर। दा बेनिफ्राय नायनोसै दा जोङो बैसोखौ नायनोसै बेनिफ्राय आरो माखासे क्राइटेरिया नायनोसै। दा जों एप्लाइ खालामबा जोंनि फरायनाया ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया स्ट्रिम नोङो आर्ट्सआनो जा साइन्स कमार्सआनो जा जायखिजाया ग्रेजुवेट बेनिफ्राय 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन अब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा बैसोखौ नायनोसै लोगोफोर बैसो दङ। दा बैसोखौ नायोब्ला नोंथांमोना नायदो नै बेयाव नुनो मोनदों दा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि STफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जायखिजाया जों बे एप्लाइखौ खालामनो हायो आरो बैसोआ गोरोबबाय। दा एग्जामा लोगोफोर 120 जायो बेनि गेजेराव नोंथांमोना सिलेबास मोनदों बेखौ नायना लादो बेनिफ्राय स्टेट लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन बेनिफ्राय 1:3 रेशिय' थागोन थ' नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन स्टेज 2 नि थाखाय बेनो जाबाय भाइभा लानाय जायो। थ' आसा खालामो नोंथांमोना एग्जामखौ मोजां पास खालामगोन अब्ला नोंथांमोना सेकेन्ड स्टेजाव थांनाय जायो आरो बेयाव पास जायोब्ला नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जायो। दा हाउ टु एप्लाइ होननाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेस लाना फैगोन लोगोफोर जेब्ला एप्लाइ जायो अक्ट'बर 1 निफ्राय जागोन थ' बेनिफ्राय दानिया पेमेन्ट दाननांगोन नोंथांमोना पेमेन्ट दाननांगौ आरो थ' नोंथांमोना फट' साइजफोरखौ गोरोबना हरबानो जाबाय जेब्ला एप्लाइ जागोन आं अब्ला नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होगोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सनि खोथा दङ थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनासै बेयाव गैया थ' नोंथांमोना मोनगोन आरो जेबो नङा थ' नोंथांमोना नांगौ डकुमेन्ट्सखौ हरबानो जाबाय उनावहाय आं लाना फैगोन थ' बेनिफ्राय STफ्रा पेमेन्ट दाननांगोन 150 थ' 150 फिस दाननांगोन आरो जोंनि STफ्रा गुबुना 300 पे खालामनांगौ जायो आरो बेखौ नोंथांमोना अनलाइन दाननांगौ जायो। दानि लोगोफोर जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला एप्लाइ प्रसेस लाना फैगोन गासिबो डिटेल्सखौ मोनगोन मा डकुमेन्ट्स नांगौ थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदों